그래. Madam norok tini tam ne bagai GBO phai sok ke sagari. Sangkai tini nong media person nong sangkai kena hambai mari wo nor suno tini oro login kemani bagai sangwi kaisa kali nogoni jarai bin hingkai birat deproma bin babun bum hingkai tamji bikas deproma hingkai osarai no bini kimani lama IMP ki thangyan bagai bono bohok ti nol kai operation makhakia tapi bila operation motamti sukses noko gai to phano hamchugia khobok futing no kaham ka saime ko le sentini kisi sa bono boni samung jaga ba bini bithi kisa samung jaga ro phano jukthong hne sing borong no je chukti khayai chini dol ni hoite bo kisa misa thumoi te operation je phainai singrong bo jotono kisi misa thumlai nai sing bono kisi sa suba mo kaisa ka Noron ki omo ki NGO da na bom hai madam. Sungkai mo NGO ya sungkai mo town committee TWF Buma Bodol TWF Buma Bodol ni ngita. Buma Bodol ni unggai sung khai mata. Getabung madam chini hasteo to kabang ma patient tongo hamia tongo ba borok no chubai tongo lukurok bu phia oma chuba mung rogo baksa borok chini tibrasa bising tibrasa kha khek lai mani ba wala lai man nugui tongo oma heron kana rok tam message nai madam. Abo ti sale ma ngai belek ki sayan haima tong ta tam jani ka karon kaise biponi somoi rogo je chuba mani jani je chungmani keboto হাজার সময় মায়া পড়ছে আছে লক্ষ বরক 10 টাকা 5 টাকা 100 কেবো মানাই বা হাজার সুবনাই দङ অবা হাকি সুবা মাव জরারগো অবা হাইপক রক সামানি বেলেখিন जायाक लायो हंगाय तिनि छिनि मिडिया जे ति सानाय रक जे अ सामु खाय दंनाय रक बरक बो बखा थै थांनाय अबा हाके जदि कक साय दं हंगाय हे दिबा इ आबन बागे आबा हाय सायावय जों जतनो बाखा थांजागाय पालबाक सांग जतनो अबा हाके ते बसकांगो फुसोगो जों कानानि बागे इको आं लोगरनो अबनो चोबाता आबा हाके उल्टि हामेरता सालायदों जे मानसिया बसकांगो चोबानो जे जों बसकांगो अमदिखिनो चोबाय थांलायनाय कारण रां करिनि बागे सिनि बरक थांनानै दंफां जेबो थैमा थाङो रां फैसा करिनि बागे अबो हाय जरारगो जों चोबाय मांखांगाय कायसे बरनि बिनि लांमा बांचि थांमानि आबो ब्लेके काहामिया दिबा याबन बागे आं जतनो साना मोसंगो सिनि लोगरनो बसकांगो तेबो अबा हायके जतन चोबाय फायदि जतन आगो फायदि जतन चोबालाय ताकेसे अमदिखिनो माया नांलायनाय हाकेनो सं tonglannya nangkai ya abuno tang abuno bukurno abuno ham saya kesaro an asun ham जों दिनै टाउन कमिटिनि जों जे जौगासाव रेफायना होननाय जों खायमानि जों किसेमनि जाफुं लायो दिनै जे उमासे बनो जों नगै खायरबा दङ टिभि जेना दै नगै बनो बेलाय जों खायरगै हादि जों फुंलायनानै किसेमनि जाफान मानसु होननाय जों फुंलायो जे जों मासे दिन BTO kam pajdrongko jadi nitu dorkanongko जों बनो तुबा सजिना हिने जों अबा फायनानै जों टाउन कमिटिनि TFW ओको TWF नि बिसिंतै गाय जों बनो आं रुगरनो सानाम जोङो बताबो थुना जरा स्कुल थाना जरा बमा थांया बबेला कसके मा दङ रुगरनो जों आबनो आं सानाम जोङो नरबो किसा मिसा जे मासे बंनो किसा तुबा सरिथने आं बंनो तासे खायो मेदाम नरक तिनि अर जे बुमा बाय मालाय मानि बिसिंगो बिनि जे ताबुक साकना जगै तंमानि रखे बुम हायरक साका बुमा जराय तो सेरे न बिसि हामेको तांजों माया काबो गाय माइरो बास साइनया कस्त नांगा दङ गाय बुमा को कस्त न नै जों साइखनारिका जों बखा दुखु नांगौ कस्त नांगौ जों जे आबनो बनो जे जाकवाना सुखु होने बनो सुखु बासनो होने थागे माता मेदाम नोंले ताम सानाय द तिनि नरक तो अ जागाव फाय चुबा फायमाबा दिनै जों
आगरतला थांबाथाय कद्रियाव मैगंआ बदलंगै जों जे मामानि जिनिस राय बेलाय खुनु खस्थ दङ स्रायनि बत ताव सेंग्रब सि बिनि भबिष्यते दं बिनि ब तरिलगै गायसा नकनि थं बुङा बुखाने थंनि बासनानै दाय समाजनि जाति हायगे बासनानै बिनि अनेक जरा दं खस्रायनि आइ बागै जों स्रायनि नुगै बेलाय खेला जों खाकांका गजे सुकनो फदो जों बनर नान मुसुं खाहने जों नि फाले जाका जे सिनि सुक माने नरक तो ओ जगह बुमा बायबो कक सालायकना ताबो खास्तेनि लुकुरक गोबां मा बनो सिनियांगै मानो जचरायनो नरंनि बखाक्तेले तामो कक कसरनाय आबनो जे मीडिया तो जे लुकनाय ताखुखौ खागोनां नंगौ जे जोंखौ खायरंमा गोनां ताखुरंनो हयनो मुसुङो अबाके नाय बंनो सुबा फाके हायबो बंनि काहामुंगन हनि वानसबो जत लुकुरंनो गयजो था माहले सुबा फाया जे मानसाक चुबाना जे मानसाक चुबाना बर ताबो जिबिबो ताफा जिबिबो बुमा तो सावो फानि सकिसा हाबा नरंनि वानसमाने कि अब एकदम हामचंनाय आम हायदो हामन हनि वानसबो हामना आगे अनेक इमप्रुभ खालामसा नेनि सिनि मुं मेडाम आनि सिमन होदो सबिता देवरमा नोंखे तामो खलाय Bamanolnya tambah kabel kubah juga apa lu? Ani bisa मेडाम निनि चरानि मुं के तामो biar dapun mah बिराज देवरमा बिनि उमर रक बसन कना cari bosok. 4 বছর ताबो कि ओ जगह जिबिओ साकना जक दंमनि डॉक्टर ओके बम है साका Kaham nong kan susto. हामनाय ना तिनि नरकन लुकुरक जे चुबाय दंमनि नोंखे तामो कक कसरने लुकुरक Kurangnya jauh kalau no, coba mungkin no, anu bisa tini tini saya tu, coba mungkin no, anu bisa tini hamil baca nan, jadi kalau no hamba ya pulang.